खुलुमबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं होननानै दिनै नोंथांमोननि सेराव आं गोदान दोंसे खन्थाइ आवरायथिनो आखायाव लादों आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनगोन आरो खोनासंलांगोन होननानै दिनैनि खन्थाइनि मुङा जादों गोसो थोनायखौ गारनायनि उनाव बे खन्थाइखौ लिरदों बर'नि सासे गागि आइजो खन्थाइगिरि धिरजु ज्योति आब'आ जेब्लानो आंखौ लोगो मोनो अब्लानो बुङो आंनि खन्थाइखौ मानो आवराया होनना बेनिखायनो आब'नि फेसबुक पस्टनिफ्राय बे खन्थाइखौ आं दैखांनानै लाबोदों आसा खालामो आब'आ एसेब्लाबो मोजां मोनगोन होननानै आरो सिगाङावनो निमाहा बिखानाय थाबाय आब'निसिम माबाफोर गोरोन्थि जायोब्ला जेन निमाहा होयो होनना खन्थाइखौ आं आवरायथिनो आखायाव लाबाय खोनासंलांदो गोसो थोनायखौ गारनायनि उनाव गोसो थोनायखौ गारनायनि उनाव नों जिउनि बिबुंथि दाहो हाद्रि खुफुंगोन गोसोनि दावहा फोथार गोसो थोनायखौ गारनायनि उनाव नों जुगनि बाथ्रा दाबुं थैसाम गोरबोआ गलिगोन गोसो थोनायखौ गारनायनि उनाव नों जिउनि आख्रा खुलिनायनि बाथ्रा दाबुं गोसो थोनायखौ गारनायनि उनाव नों जिउनि आख्रा खुलिनायनि बाथ्रा दाबुं नेनायनि मोन्दांथिया उदांस्रि गैयै जागोन गोसो थोनायखौ गारनायनि उनाव नों जारिमिन लिरनायनि बाथ्रा दाबुं जिउनि सल'बाथाया एब्रेनाय लांदां बिलाइया गोमागोन गोसो थोनायखौ गारनायनि उनाव नों नोंनि जरासे नोजोरखौ लाइमोन दाखालाम फिन गोथै जाफिनगोन नोंनि एमनि सिमां गोसो थोनायखौ गारनायनि उनाव नों नोंनि जरासे नोजोरखौ लाइमोन दाखालाम फिन गोथै जाफिनगोन नोंनि एमनि सिमां गोसो थोनायखौ गारनायनि उनाव नों गुबुनखौ मिनिनो दाफोरों मेगननि आन्दोआव नों नोंनिनो सुथुर जागोन गोसो थोनायखौ गारनायनि उनाव नों गाब गोनां दिवा लामाजों दाहान्थि बेफोर गाबा नोंखौ सोगाबगोन गोसो थोनायखौ गारनायनि उनाव नों दानाय आयना दा खोनासं गोसो थोनायनि मेथाइ गोसो थोनायखौ गारनायनि उनाव नों जिउनि बिबुंथि दाहो हाद्रि खुफुंगोन गोसोनि दावहा फोथार खन्थाइया एसेनोसै आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनगोन होननानै खन्थाइया जोबोद गोसोआव नांनाय दोंसे रमान्टिक खन्थाइ दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक खालामगोन शेयार खालामगोन आरो लोगोसे आंनि पेजखौ फल' खालामगोन होननानै गोजोन्थों